लोगोफोर नै दायो आङो नैबे स्टानाव आरियाननि बार्थडे जानो फैदों आरो ना नोंथांमोना नायलांबाय थादो आरियान जयग'खांबाय आरियान वा दिनै आरियाननि बार्थडे लोगोफोर ओमफ्राय बिनि दिनै केक हागोन आरो बोसोरसे जाबाय फ्रानो ओय गगाबो मोनदोंदां ना मानसिया बोलो नै आयै बिफाखौसो नायलाय फंबाइनि फिसालानि बार्थडे आरो काजिन आरिनि फिसाला फैद' केक हानोसै फैद' आरियान गियान मोनाबो फैसिगोन जयग'खांबाय ना नै मालाय होरो बोरै जाखो ओरै थाबासो ना हेपि फार्स्ट बार्थडे आरियान बिराद मोजां नुदोंथ' केकखौ कालारखौ बबेयाव थाङामोन ए फैद' केक हानसै फैद' नै बेयावनो हानसै आरो बेलुन सेलुन जेबोथ' साजायासै ना ओरैनो सिम्पोल जायोहाय होना आरियान जायो ने बा खुसिथार मालाय दिनै बार्थडेनि आयै नै आखाइ खबदों आखाइ खबनाया आयौ आगाव होनो दे आगाव दे बिनिनो फैदो केक हा फैदों जयग' होखांबाय जों एले जोंबाय दा जागियाना फैबाय बार्थडे जानो नै बेयाव नङा आगैयानो बेयावसो दङ बाहेरायावसो माथिं आगैनो होदो बार्थडे गिफ्टखौ आगैनो होनांगौ दे हानदो दे दे सलाय दंमोन माथो दहाय लादोंमोनहाय आदैया बहा थांखोथाय मबाइल हानहरलायबावदों थाम्फैफोर गिदों नामा नोङो गियाना हा सलाय लाबोदो फिथर लागादों मोनथाम मोनसेयानो जागोनहाय गसंखायो एसे खाथियाव दांबासो मोजाङै Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to Ariyan Happy birthday to you deh supaya जादो गियानालाय जानो लुबैथारबाय नामा जाथ'ला र' बैनोसो दङ ना गोथाव सना केकनि नामा औ ओंखायनो होनो आंहा मबाइलखौ गैला केक हाखांबाय जा सनानिया बिराद मोजां जाखायो
नैबेखौ दायो पिस फिसा फिसा हानोसै आङो मानसिफोरनो ओमफ्राय मा बानायदों थाय र' नायनि सा नै बिथिंजाय सा बानायदों गाइखेर फुदुंदों केक हानोसै दायो लायनो बिथिंजाय मिस्टि दं बिस्किट दङ बरि दायो हानोसै सापातसो बियो आं बिस्कुटसो नंदों बेसेबां गिदिर गिदिर हानोथाय दायो हाबाय थानोसै लोगोफोर मुरि ओमफ्राय गोदै लगायबाय केक ओमफ्राय दंबावो दायो हैनोसै आं हैगोनसै दां आयौ बे संग्राया हाबजाग्रा हाबजाया संग्राया हाबजाग्रा हाबजाया हाबजायो नै नै हानहरद' गिलिर जाबाय थाब थाब हानहर हानहरनो रोंनाय नङा राजा Lebra. Abis mana harga nade? Abis. Kenapa? Aduh. Lele. Siapa lagi bukan wah? Apa yang kita nak ni? Pulang. Kudu. Neng deh. Satu. Satu. Malay? Vidya, nama Malay? Wah, tak ada? Lazim baik semua lah. Nah, asal. Asal. Ôi thôi, hơi gần quá đi. Đi thôi. Trời, sao không sợ? Là thôi là. Sao rồi mà thế? Dạ đứng đấy mama. Proses. Nih, baru muri sih. Muri be mama buje bunjang. Ya. Koplai tar bayar nanti. Koplai tar dengan mali kau. Dạ không bác không sợ. Biết không đó, chị cả? Mình nấu lên được ạ. Bukan dia jangan rasa. Cái thật sự luôn, sao lưng à? Cái thật sự luôn. Jan, cái đi cô làm lại chính đây làm bơ. Làm bơ, ăn chừng. Wow. Khá thật đó, cái đi à? Bây giờ thằng Papa sẽ cái đi lên nè. Hot ăn hot. Abba. Hot. Mad. Ma. Abba. Bye. Thằng chị đấy Gian. Bà Gian lại nè Ariyan. Bye Ariyan. Thằng chị đấy ăn à? Đây, nó thằng chị đấy. Này già khang bài là khang bài đây nó thằng chị. Bye. Abi mun pidong. Sian. Pidong thằng chị đó. Tuh. Donde pikari ko donde gar sibikari ya. Muzang nonga. Di Indonesia biar fukan fei. Biar fia. Biar fia fei thằng biar fia mày đã. Biar fia. Cô gái khơi biar fia. Rồi, thằng xây ra. Pido. Di sini thằng à. Pido. Ayo ni, kari pidong kari. Ayo. Này, kari pidong hun bakhe. Camera selang nang này. Laban ini dah jarang. Than nang bihay na. Oh ni,
हनै टाइगारा आयु हनै आं गिलायलांबायलै हबाहाय थाङा आं गिखायोलै नों गिया आं गियोलै मा खालामनो नागिरदों बिबारखौ फैदो नै थेरेना नोंखौ लांनो फैबाय देलाय लांनो फैबाय थेरेना लांनो फैबाय फैदो अब्ला लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय